गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजैनि फंबाय बिबै बिनानावमोन आरो लोगोसे आंनि बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि माम प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बिएम सोदाब चेनेल। स' गाइस आं मोनसे गोनांथार बाथ्रा बुंनो सानदों। नैबे पिक्सार होनाय माने फट' होनाय सावगारि होनाय सुबुंखौ नोंथांमोना अबावबा नुदों नामा? बे सुबुङा बिमा बिफा गैया होनना बुंदों आरो बिनि नामा गोबां दं होनना बुंदों। जाय मानसिया भिडिअ बानायनो थिनहरदों, जाय मानसिया पुलिसनाव रिपर्ट होदों, एफआइआर होदों, स' बे मानसि बुंनाय मथे बिनि नामा गोबां दं होनना बुंदों। ललिता गयारी होनना बुंदों, ओमफ्राय रश्मि गयारी होनना बुंदों, रुनु गयारी होनना बुंदों, रानु गयारी होनना बुंदों, गोबां दं होनना बुंदों, गोबां टाइपनि नाम लायो होनना बुंदों। स' बेहा बिमा बिफा गैया होनना बुंनायखाय सासे मानसि न'खरा माने उदालगुरियाव माने बेखौ आश्रय होदोंमोन जाहैदों आरो बे न'खरनिफ्राय बियो फैदोंमोन। बे मानसिया एसे उत्पात खालामो, दावराव मानसि खालामो होननानै बायदिसिना दावराव खालामो होननानै बेलेग नैबे दा जाय मानसिया भिडिअ खालामनो होदों बे मानसिनि न'आव दोनफैदों होनना बुंदोंमोन। बे मानसिनि न'खरनि मानसिया दिपेन बसुमतारी, बिथाङा उदालगुरि टाउनाव थायो। स' बिनि हिन्जावा बिजनेस खालामो। स' बे बिजनेस खालामनायाव एसे मदद मोनगोन खोमा होननानै माने खामानि मावनाय दांनायाव मदद मोनगोन खोमा होननानै दोनदोंमोन। आरो बिनि बिमा बिफा गैया होनना बुंनायखाय बेनाव जा बेराम दं माने मोनसे बेमार दं होनना बुंदों, गल्ड ब्लाडार ना मा होनना बुंदों, माने स' बिखायाव दं होनना बुंदोंमोन। स' बै बेरामखौ माने अपारेशनबो खालामना होनानै होदों गल्ड ब्लाडारखौ। स' बिनि गेजेराव दायो बे मानसिया बेमारनिफ्राय माने रैखा जाबाय। आरो बिनि गेजेराव बे मानसिया बिसिनि न'खराव गोबां टाइम थादों होनना बुंदों एसे। आरो बिनि सिगाङाव बे मानसिया हाबा जाखांबायबो होनना बुंदों। दिपेन बसुमतारी, दा जाय मानसिया आंनो भिडिअ बानायनो होदों, जाय मानसिया माने पुलिसनाव एफआइआर होदों, बे मानसिया बुंनाय मथे बे हिन्जावा माने सानै सुबुंजों हाबा जाखांनाय होननानै बुंनाय खोनादों, मिथिबायना। आरो बिनि गेजेराव दा बावैसो बियो आरो फेसबुकाव पस्ट होदों होनना बुंदों। आरो बियो दा आरो सोरजोंबा हाबा जानानै दं बायदि मोनसे आन्दाज माने सन्देह। स' बिनिखायनो सोरबाफोर बे हिन्जावखौ नुदों नामा, सोरबाफोर अबेबा गामियाव दं नामा, आसामनि बबे खनायावबा सोरबाफोर बे हिन्जावखौ नुदों नामा, एसे साबधान दा। मानो होनोब्ला दिपेन बसुमतारी आदानि बुंनाय मथे बे हिन्जाव माने फैसा लानानै खारदों। आरो बिनि गेजेराव बे हिन्जावा गोबां गाज्रि आखुनि होननानै बुंदों, थाबैनो खारखोमालांदों। आरो बिनि गेजेराव जाय मानसिया बेमार फाहामना होदों बे मानसिखौबो बिसोरो जेबो माने मान गैया, सनमान गैया, डाइरेक्टलि आरो फैसा लानानै खारखोमादों। स' साबधान, बे मानसिया एसे गाज्रि होननानै बुंदों दा दिपेन बसुमतारीनि बुंनाय मथे। स' बेयो पुलिसावबो अलरेडि एफआइआर होबाय। स' नोंथांमोना बे हिन्जावखौ नुयोब्ला माने दा सिन्दुर लानाय दङ। आरो बिनि गेजेराव गोबां फट' दं, बेखौ आं नोंथांमोननो होबाय। आरो बिनि गेजेराव बेखौ पुलिस एफआइआर होनायनि नै आं नोंथांमोननो खोन्थानि। आरो बिनि गेजेराव बेखौ नुयोब्ला, सोरबाफोर नुयोब्ला थाबैनो रिपर्ट होबानो जाबाय। आरो नाम्बार, नैबे डिसक्रिपसनाव होनाय नाम्बारखौ खोन्थाबानो जाबाय। स' बिराद गोबां गाज्रि मानसिया। आरो सोरबाफोरनिबा न'खराव दंब्ला साबधान था, फैसा बिराद बुरजा लाना खारदों होननानै बुंदों बे दिपेन बसुमतारीया आरो दिपेन बसुमतारी हिन्जावा। स' दिपेन बसुमतारी हिन्जावजों थाफायोमोन होनना बुंदों, खामानि मावफायोमोन। दिपेन बसुमतारी हिन्जावा बिजनेस खामानि मावो होनना बुंदों, उदालगुरि ब्लक स्टेसन होनना बुंदों बिसिनि जायगाया। आरो नोंथांमोना बे एफआइआर रिपर्ट होनाय एसामिस लेंगुवेजाव लिरनायखौ नोंथांमोना मोजाङै फरायबानो मिन्थिनो मोनगोन। आरो बर'आव लिरनानै हरदों, जाय मानसिफ्रा नायगिरि बिथांमोना बेखौ फरायनानै मिन्थिनो मोनो। नैबे माने जाय मानसिया दायो नागिरजादों, दिपेन बसुमतारी बेखौ नागिरगासिनो दं, नङा होमबा? दिपेन बसुमतारीनो नोंथांमोना खोन्थाहरनो हागोन थाबैनो जुदि नुदोंब्ला। आरो बे मानसिया दायो गोबां दायनिगिरि जाना दङ दिपेन बसुमतारीनि न'खरनि थाखाय, मिथिबायना। स' जाय मानसिफोरनि न'खराव दं साबधानथा आरो खोन्थाहरबानो जाबाय। बे जाय मानसि दायनिगिरि बिनि एड्रेसा जाहैबाय उदालगुरिनि डिस्ट्रिक्टआनो जाबाय। आरो बे दिपेन बसुमतारीनाबो उदालगुरि डिस्ट्रिक्ट। आरो गामिखौ बुंदों मेरबांसुबा। आरो बिनि गेजेराव उदालगुरि होनना बुंदों। आरो बिनि गेजेराव हरिसिंगा, उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव हरिसिंगा। स' आरो गामिया जाबाय मेरबांसुबा। स' नोंथांमोना जुदि नुयोब्ला प्लिज खोन्थाहरबानो जाबाय। नैबे नाम्बार डिसक्रिपसनाव होनायखौ लाबानो जाबाय। आरो बिनि गेजेराव आरो भिडिअ स्क्रिनाव होनायखौ लाबानो जाबाय। स' दाख्लै बावनिफ्रायनो भिडिअखौ बानायनो होबाय थादोंमोन, आं दिनै बानायनानै होनाय जाबाय। स' नोंथांमोना जुदि नुमारदोंब्ला सैथोमार। आरो बे नाम्बाराव कल खालामनानै नोंथांमोना माखासे खोथा मोन्थिनो मोनगोन, जाय डिसक्रिपसनाव होदों आरो जाय स्क्रिनाव होदों। स' नंखौ सानोबा स' रिपर्टखौ नोंथांमोना फरायबाय जानांगौ आसा खालामो। स' थेंक इउ स' माच, नोंथांमोना साबधान थाबानो जाबाय बे सिख्लानिफ्राय।